चिरां जिल्लानि टुक्राझार आइफवालि पिकनिक स्पटखौ फैगोन दाननि 18 अक्ट'खालि बेखेवनाय जासिगोन। बेखेवनाय हाबाफारियाव मोनाबिलि कालचार नाइटबो लाफानाय जादों। बे हाबाफारियाव गोबां देंखोगिरिजों लोगोसे एक्ट्रेस, एक्टर आरो गोबां मोसागिरिफोरबो फैगोन। बेखेवनाय हाबाफारिया सानजौफुनि 2 रिंगायाव जागोन। बे फैगोन डिसेम्बर मासनि 18 तारिखआव जोङो खुलिगोन पिकनिक स्पटखौ। आइफवालि पिकनिक स्पट। बेवहाय फैनायनि लामाया बबेजों साबसिन माबोरैहाय? फैनायनि लामाया नैबे माबाजों टुक्राझारजों ओमफ्राय ओरै काजलगाव हय बेंटल बेजोंबो लामाया मोजां, नैबे खानिपुरजोंबो। ओमफ्राय आइफवालि मोनफैब्ला नैबे दैलामजों दालांजों फैब्लानो जाबाय। बेवहाय पिकनिक जानाया जोंहा बैग्रि बागान दङ, ओमफ्राय फोथारा साफा आरो आइ दै दं खाथियाव, बेनो आरो। ओमफ्राय जोङो ओरैनो सिङावहाय जोङो लोंग्रा दै दंखल गंथाम बानायनानै होबाय, लोंनो हायो साफा दैया मोजां। बेरायनो न'साबो लुना होदों। औ बेरायनो, ओमफ्राय न' फिसा फिसा लुना होदों, ओमफ्राय जिरायग्रा एसे बानायनानै होदों। जोङो बे 18 तारिख खालि जोङो प्रग्राम लादों। प्रग्रामा मोनाबिलि 5 बाजिनिफ्राय जोङो जागायगोन आरो जों बेवहाय एसे आलासिफोर लिंहरदों आरो माखासे गायक आरो मोसाग्राफोर आर्टिस्टफोर लिंहरदों। सोर सोर? मोनसोम बर' आरो सिंगार जाहैबाय बियो। बिनिफ्राय अनसुमै बर' बियो मोसाग्रा जाहैबाय, एक्ट्रेस। ओमफ्राय जोंहा ओरैनो होननानै बुङो एन्टारटेनमेन्ट कमेडि बिथाङाबो फैगोन। बेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय मोसाग्राफोर फैगोन बुरजा, डेन्स होग्राफोर आरो लकेलिटि एसे थाबावगोन नामा? जोङो सरखारनिफ्राय BTC सरखारनिफ्राय सानैसो EM जों बेवहाय फिथा हास'नायावहाय लिंहरनाय जादों, बिथांमोना नुजाफैगोन। पिकनिकखौ माब्लानिफ्राय जाहोनाय जागोन? पिकनिकखौ जोङो अपेनिं जोबनाय लोगो लोगोनो अखानायनिफ्रायनो जाहोबाय। दा फैयोबालाय? दाबो जायो, दा फैयोब्लाबो दाबो जायो। बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बे जोंनि पिकनिक स्पटआव जों आगोलावबो बोसोरनै खुंखांखाबाय, मोजाङै मोजां जानानै थांदों। आरो देग्लायबो बे 2021 सनाव मोजाङै मोजां जानानै थाङो, बेखौ जोङो कमिटि जानानै रायजो राजाफोरखौ गुरै खावलायो। बेनि फिसफोरखौहाय जोङो गुबुनफोरबादि जेरै पिकनिक स्पटआ लायो बेबायदिनो लागोन, एसे एसे लागोन। जोङो दाबो फिक्स खालामथ'नाय जायाखै फिसनि सायाव, खिन्थु लागोन, एसेखौ जों लागोन। बेखौ जों कमिटिया रायज्लायखाबाय। बेखौथ' जोंनो फोसाबो, जों साफा खालायो, ओमफ्राय जोङो हाजिराबो होयो जाखांनानै लाइफोरखौ। बेनिफ्राय मा होनना बुङो बे प्लास्टिक एरिफोरखौहाय जोङो साफा खालामहोयो। जों बेखौहाय बेखौनो खावलायो, जों जाग्राफोरखौ एसे जोङो डिसिप्लिनै जाजानो लुबैयो आरो मोजां जानानै जाहाथे गावबागाव जायगायावहाय सहैफिनो, बेखौ जोङो खावलायो, हास्थायो। थांनाय बोसोरफ्रावबो बिदिनो बयबो जाफैदों, लकेलनिफ्रायबो आरो गोजाननिफ्रायबो जाफैदों। थिग बेफोरबायदिनो देग्लायबो जुदि मोजाङै मोजां जानानै थाङो जों बेखौ आसा खालामो। बिदि जों खालामनाय जायाखै, जोङो बे निसा बुस्थुखौहाय जोङो खालामनाय जायाखै। माखासे उन्दै बैसोगोरा नङै गथ'फ्रा आथिखालाव गोबां बिदि पिकनिक स्पटआव जौ लोङो, निसा बुस्थु बाहायो। बिनि खेथ्रआव नोंसोरो माबायदि नोजोर होगोन? माबायदि दिथा खालामगोन? बेखौथ' जोङो थांनाय बोसोरावबो जोङो नोजोर होदों आरो जों बादा होदों आरो बिदिनो गोख्रोङैनो जों एसे राहा लानाय जागोन। मानोना बेवहाय जौ लोंनानै बुलाय सोलाय एबा दाब्राय खावलाबायनाय गोबां मानसिफोर फैयो, सौग्राव सौसि जागोन। बेफोरखौ आरो हाद्रि खुयो, बेफोरखौ नायनानै जाहाथे डिसिप्लिनै जानानै थाङो बिथांमोनखौ जों बादा होदों। सेंग्राफोरखौ 6टा जोङो साननिफ्राय मोनानि 6टासिम जों बेखौथ' जोङो एसे एनैखौ बेब'स्थाखौ लागोन। बुरजाथ' हानाय नङा जों, माने एसे लोमनाय सानाय, सोरबा उदै सानाय, बेफोरखौ एसे जोङो
जथ्न'खौ लानो हागोन आरो खिन्थु बुरजाद्रायखौहाय जों हानाय नङा बिदि आरो औ जेसेबां हायो एसेबां जोंनि कमिटिनिफ्राय औ सहाय बिदिखौ जों होनो हागोन आरो